Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel आव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। नोंथांमोन दायो आङो मिउजिक भिडिअ बानायनो थांगासिनो दङ, शुटिं बानायनो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। चलिए शुरू करते हैं। नोंथांमोन बोथोरा दिनै जोबोद मोजां, माने अखाबो दोमैलु, ओमफ्राय अखा हायासै आरोना। आं मोनायाव हराव सानदोंमोन अखा हागोन खोमा साननानै। अखा हानाय जाबाथ' आंना शुटिंआ माने केन्सेल जासिगौमोन आरोना। दायो आं थांगासिनो दङ, बाइकजों थांगोन आङो। थावआ बारा गैया, नै डिपुआव सोलांसै थावखौ। दायो रौतायाव थांगोन आं, रौतायाव थांनानै शुटिं बानायहैगोन। बेजों लोगोसे लोगोफोरखौ लांफानांगौ दङ आरोना, खुस्राबारिथिं, ओइ खुस्राबारि होननाय गामियाव, बेयाव हाबगोन आङो। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। नोंथांमोन खुस्राबारि मोनफैबाय, खुस्राबारि नोंथांमोना नायनो हागोन, नै थांगासिनो। खुस्राबारिया बेनो नोंथांमोन, खुस्राबारियाव थांगासिनो आङो, खुस्राबारि लोगोफोरनाव थांगासिनो दं, लब'। नोंथांमोन लोगोखौ लायनो थांगासिनो दङ आङो दायो, नायलांबाय थादो नोंथांमोना। लोगोखौ लायग्रोनानै बिनिफ्राय शुटिं खालामनो थांसै आरोना, रौतायाव मोनसे जायगा दङ, बेयाव खालामहैगोन। नोंथांमोन दायो आं लोगोखौ लाना फैबाय, दायो थांगासिनो दङ जोङो रौताथिं थांगासिनो। एक्टरा बेनो, नायना लाबानो जाबाय, नै एक्टर। जों दायो थांगासिनो दङ रौताथिं शुटिं खालामनो थाखाय, नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ। नोंथांमोन फैयै फैनानै जोङो रायन' दाबायावसो थाथ'फैदोंबाय, मानो होनना बुङोबा अखा हादोंना। नै नायनो हागोन नोंथांमोना, अखाखौ बारा नुवा आरोना, खिन्थु अखा हादों दायो। एकदम गोरानजों गिसिजों गासिबो सिजोब्बाय। नोंथांमोना देखायगासिनो आङो, नै रायन' ससे थांबानो मोनथारबायमोन आरोना, नै अखा हागासिनो। बोरै खालामगोनथाय नोंथांमोन फाइनालि जों दायो माने रौतायाव मोनफैबाय आरोना। दायो एक्ट्रेसखौ नेगासिनो दङ। दा बियो गुबुन जायगायाव माने लोगोखौ लेंहैनो थांदों। ओमफ्राय नै इथिया नायनो हागोन नोंथांमोना, गासिबो नैबे केमेरामेन। हाय बिनिया नामा नाखमसिखौसो। ओमफ्राय दं ओरै सासे जोंहा हिर', बेबो हिर' रलाव लागोन आरो बेबो आंजों एगेन्स्ट। ओमफ्राय नै सासे दङ, एसे फन रायज्लायगासिनो दङ, आयुष, बेखौथ' सिनायखायो, मिउजिकबो बानायो बियो। जों दायो दसे माने रेस्ट लादों आरो, अखा हादोंमोन ना। बेनिफ्राय जोङो शुटिं स्टार्ट खालामसिगोन दसे उनाव। नायलांबाय थादों नोंथांमोना जोंनि शुटिंखौ बोरै जायो। नोंथांमोन जोंहा नैबेनो बिथाङा केमेरामेन, दायो हेन्डेल खालामगोन आरो बियो मिउजिकआव। बेनिफ्राय जोङो रौता सारिआलि खाथियाव दंफैयो, नैथिं गारि खारबाय थायो आरोना। मादैमोनाव दंफैयो जों दायो, नैबेयाव माने गिम्बल सेट खालामगासिनो दङ बिथाङा। एसे टाइम लायो गिम्बल सेट खालामनायाव, केमेराजों गिम्बलजों सेट खालामगासिनो। बिनि उनाव जोङो ओरैजाय लकेसनथिं थांसिन आरो दसे थानानै। अखाया एसे बोथोरा गाज्रि नालाय एसे डिस्टार्ब होगासिनो, अखा हादों। नायनो हागोन नोंथांमोना ओरैजाय। नैबेनो जोंना बिलियना। दाखु नङा माने, एसे नेगेटिभ रल लागोन आरो बिथाङा, साइड हिर'। ओमफ्राय मेन हिर'आव दङ, दा देखायगोन नोंसोरनो मेन हिर'खौ। नोंथांमोन जों दायो नै लकेसन मोनफैबाय, शुटिंखौ लानोसै। एक्ट्रेसखौ नायना लानो हागोन, नै नोंथांमोना बेनो एक्ट्रेसआ, बेबो एक्ट्रेसनि लोगो। जों दायो माने बेयाव शुटिं लानोसै आरो, ओमफ्राय अखायानो बिराद डिस्टार्बथार, अखायानो हानानै होबाय थायो आरोना। नायलांबाय थादो नोंथांमोना बोरै जायो पारफरमेन्सफोरखौ। नै गासिबो केमेरामेन मैखोम, ओमफ्राय बिथिं लब'। शुटिं खालामगासिनो, नोंथांमोना नायनो हागोन, नै केमेरामेन बिथिं। जों दायो नै शुट लागासिनो दं नोंथांमोन। जोंहा केमेरामेनाव दं मैखोम, आयुष। फैदो। फैबाय था। नोंथांमोन जोंना दायो नै शुटिंआ जागासिनो दङ, नायनो हागोन नोंथांमोना। फैदो। दे एक्सन। दे बुंदो सुजुआ। दे बिदिनो खालामबाय था। बिमाखौ नायब्रा, नायगौना था। जाबायमोनलै साला ने, जाबायमोन दा। दे सुजामिन ना, ओइ दे गाबदो, गाबनाय बोदो।
हासिबा लाफिनदो सिबदो सिबनायख्ला जाखाबायलै थ' नोंथांमोन जोंना माने शुटिंआ दिनै मोनालायबाय नालाय ओमफ्राय दायो नै जों दायो ओंखाम जादों एक्ट्रिसनि न'आव नोंथांमोना नायनो हागोन नै आयुस दङ ओमफ्राय इथिं लब' जाना हो लब' ओमफ्राय नै जोंहा मैखोम दङ बेफ्रा दङ मैखोम दङ जोंहा नै जासिगोन दायो अमा बेदर नै ओमफ्राय लेस्रा भाजा ओमफ्राय दालि जहल नोंथांमोना नायनो हागोन थ' नोंथांमोन जोंना शुटिंआ मोजाङैनो मोजां जोबनानै थांबाय अखाया एसे डिस्टार्ब होदोंमोन नालाय बेनिखायनो जोङो एसे बेलासिनिफ्रायसो लानाय जाबाय आरो दा बावैसो शुटिंआ नोंथांमोना नेनानै थादो मिउजिक भिडिअआ फैगासिनो दङ साननैसो लागोन आरो एडिटिं खालामनायाव थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय